खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ'आव बरायनाय बावहरनाय थाबाय आंनि बे फिसा यूट्यूब चेनेल बड' क्लियान मिक्स यूट्यूब चेनेलाव आं बे बड' क्लियान मिक्स यूट्यूब चेनेलनि बिगोमा जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय जेन नोंथांमोननि साननाय हनाय गासिबो साननाय हनायफ्रा जाफुंजोबो बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गसाइनि सेराव आरज गाबनाय आरो जाबादि नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामलांबाय थादों आरो जोंनि भिडिअफोरखौ भिउ खालामदों आरो जोंखौ बेबायदिनो सापर्ट खालामनानै जेन आवगायलांबाय थानो थुलुंगा होबाय थादों बेबायदिनो जेन जोंबो बेबायदिनो नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थायो बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम खावलायनाय आरो जायफोरानोखि जोंनि साबस्क्राइबारफोर दं नोंथांमोना जोंखौ भिडिअ खालामलांबाय थानायाव सापर्ट होलांगासिनो दं नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर गाहाम हामलायनाय जासिहरबाय जेन नोंथांमोना इयुन समफोरावबो जोंखौ जेन सापर्ट खालामलांहोबाय थायो बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरज गाबनाय थाबाय खुलुमबाय आंनि मुङा सन्जिब बसुमतारी आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय।